खन्थाइनि मुं सिमां। खन्थाइखौ लिरदों बिक्रम गयारी। जिल्ला क'क्राझार, गामि आमिनखाता। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। बुजिस' मोना नोंनि फाव, हमदांनो हाया नोंनि आखु। लैथो गेजेराव जावलांनाय दिङाया बुखारलांजाब्ला आं मा खालामनो? दा खाजोमै साग्लोबनाय बे जिउआव नुहुरस' हायै बै फैलाव बिखायाव गोमोहाबो आं नोंनि रैरुब आखुआव। नोंनि मिलौदो गारांनि रैसुमै देंखोखौ अराय सम खोनानो आं हाबिला जायो। लाइमोन बैसोनि बे दुंहाव सोलेरखौ गुसु सुदेम बार बारो। हाजोनि जिरि जिरि बोहैनाय दैसाजों सुग्लाय होफैदो नों अनजालि। सुजुनाय सिमां आंनि फेलेंसो जागोन नामा?